बर' दख'ना स्रायनो गाननानै दंखायो आरो इजाबो 1 किल'मिटार थांबावब्ला आसाम गोलैबाय आरो आसामनिख्रुइ बुहुत मोजां न'फोरा नायनानै दा मोसाखांनानै जोंहा मेघालय मा होनो बिनानावमोन जों आरो मादैमोनजों मोसाखांनानै एसे फटक लाबाय आरो ना जों लोगोसेनो फटक लाबाय नै नायजोबदो लोगोफोर माबादि नुदों आरो फटकखौ माने आं स्किमाव होनानै होखागोन माबादि जादों फटकआ आरो ना लोगोफोर दायो थांगासिनो दङ आरो माने आदैया नै माखासे थांग्रोबाय सिगां दा नै आदैया सालायगासिनो दं आदैया आंखौ लांगासिनो दं दा अबाव लाङो आं मिथिथ'ला आदैयासो लांसिगोन आंखौ अबाव लाङो नायलांबाय थादो लोगोफोर मा होनो आदैया अबाव लांनो नागिरदों बे न'खर मोनसे दङ फोरा नै जोंहा बर' न'खराव हाबलायसिगोन मोनसे थांनोसै मा जायो नायलांबाय थादो सिङाव जों सिङाव हाबफैथारबाय दायो आं बाथौनि बे सिजौखौ देखायनोसै लोगोफोर न'आव माबादि गायसनो जोंहा मेघालयनि दलंगा गामिनि बर' रायजोफोरा नायलांदो फैथारनानै आदैमोननि न'आव सफैबाय दायो ओमफ्राय आरो लोगोसे जोंहा बाथौनि माबा मा होनो सिजौखौबो देखायखाबाय जोंहा माबादि माबादि फालियो आदैया एसे माने बाथौनि धोरोमनि माबाखौ एसे बुंनानै होदो नोंसा न'आव जोङो बाथौ धोरोमखौथ' जोंनि इसोर होननानै जों सिबिगासिनो दं जों बोराइ बाथौखौ जों फोथायो आफा बोराइ बाथौनि नियम खान्थि जिबादि जोंनि दोरोङारि नियम खान्थि दं जोंनि भारतदलजों गोरोबनाय जोंनि भारतदलनि हेडकुवार्टारा जादों माबा राङाथारि दा इ राङाथारिनिफ्रायनो जोङो जि जों आब्रुनिफ्राय जि नियमावलिफोरखौ जोंनो हरो थिग बे लेखानो जोङो नियम हिसाबैनो जों बाथौ धोरोमखौ जों सिबियो ओरैनो लखिपुर टाउनफ्राव थांगोन थाङा आदैमोनालाय थाङो ना ओमफ्राय बेसेबांसो गोजान जायो बेनिफ्रायलाय ओरैनो 12 किल'मिटारसो 12 जोङो आदैमोननिफ्राय बिदाय लानाय जासिगोन आरो अबाव थांनाय जायो नायलांबाय थादो मा होनो ना मानो गोबोर नायलांबाय थादो थल' जोंहा मा होनो दलंगा गामिनि मेघालय दलंगा गामिनि जायगाफोरखौ नायनानै लामा बादाय नुयो बुहुत समायना नुयोलै औवा बारि आरो सिगुन बागान माबा बागान दंफां लाइफांखौ दान बारि आरो लोगोसे इजा थालिर बागान बेसेबां जि मोजां समायना गामि फैनानै माबादि नांदों थालांसो लुबैखाबाय लोगोफोर आंले बिरादनो जोङो मेघालयनि तुरमुस जानानै नायनोसै माबादि जायो गोदै ना मा दैसु जानानै नायग्रोनोसै फटां जानानै नायनोसै माबादि नाङो गोदैथार मेघालयनि तुरमुसाबो गोदैथार बिरादनो नङा मेघालयनि तुरमुसखौ जानानै बोरै नांदों मेघालयआवनो मोनखानाय ना बायना लाबाय मेघालयनि तुरमुस जोबोद गोथाव ना मेघालया मोनसे जोबोद हाफोराबो मोजां आरो थासारिया मोजां माने मोनसे जिब गोनां हानि फिथाइथ' बेखायनो जोबोद गोथाव आरो आं फैनायखौ माबायदि मोनदों आं बिराद मोजां मोनदों आबौ मोजां मोनदोंना बिराद मोजां मोनदों एखे दहायनो मन्दिरनिफ्राय लिंबांसो गोसोआ मन्दिरनिफ्रायनो आंबो गोजोननाय मोनदों नोंसोरबायदि बैसोगोरा जितु मेघालयनि मेघालयआव बेबायदि ग्रोम ग्रोम बर'आ गावनि आसार खान्थि नेम खान्थिफोरखौ लानानै बाथौ आर'ज बाथौ मन्दिर गासैबो गावनि बर' बायदि रायजो जानानै दं गोजोननाय मादैमोननाव फैनानै बिराद गोसोखौ मोजां नांबाय दा बर' गामि गामि हाबनो होनखानायखा जोङो आरो लोगोसेनि मादैखौ लोगो मोनबावदेरबाय माने मादैमोना नङा बेनो जायखिजाया मादैया लखिपुराव थांगोन थाङा थाङो ना समाय थाङो ना माने माबाफोर बुस्थु नांगौब्ला बेयावसो बांसिन मोनो होननाय ओमफ्राय बे टिकेट किलायाव बारा मोननाय जाया दामा बारा जाहैयो आरो ना आबैयालाय थांगोन थाङा आरसिएमनि माबानि लानो थाङो ओमफ्राय आबैया थांगोन थाङा थाङो आंबो समाय लानानै बांसिन थाङो आरो ना समायाव दे होमब्ला थांसै दे बे मा होनो दलंगा गामिनिफ्राय माने एसे बिदाय लाथ'नाय जासिगोन ओमफ्राय दायो जोङो मोनसे गामि खान्थालबारि होननाय दं बेबो मेघालयानो गोलैयो नालाय बे मेघालय गामियाव जों दा हाबहैसिगोन दा जों माने बाइकखौ इयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय दायो जों कारजोंसो थांनाय जासिगोन आरो हेलमेटबो लाबोनो बावदों नालाय दा नै थांगासिनो दं दायो नायलांबाय थादों माबादि जायो खान्थालबारि गामिया दा आंबोथ' बुंनो हानाय नंला माबादि जाहैगोन बेयाव थांनानै नायलांबाय थादो लोगोफोर स्किप दा खालाम भिडिअखौ माबादि जागोन ना मा होनो लोगोफोर सल' गाइस जों दा माबायाव सफैबाय खान्थालबारि होननाय जायगायाव दा हाबहैनोसै
जोंहा बे जों सिङाव हाबफैबाय माने सिगांनो जिरायथ'नोसै आरो माबादि नामखो माने बे गामिनि नामखौथ' मिथिथ'वाखै खोमा आदाया ना बेखौ मा होनो खान्थालबारि बुङो खान्थालबारि जायगा आरोना ओमफ्राय दहायनिया दलदङा जाहैबाय ओमफ्य दानि खान्थालबारि जाहैबाय आरोना लोगोफोर नै दायो जोंनो साहा होफैदों साहा फैथ'वाखै आरो दै लोंग्रोनोसै सिगां ओमफ्राय साहा लाबोगासिनो दं जों माने दसे जाफैबायना जिरायनानै थानाया ओमफ्राय एसे नै बिथां अरुन आदाया भिडिअ क्लिप लाखांबाय गावनि माबायाव होनो थाखाय चेनेलाव होनो थाखाय अरुन ब्रह्म चेनेलाव दा ओमफ्राय जोंबो लागासिनो दं एसे एनै दायो साहा लोंगासिनो दं नै मेंबाय भिडिअ लायै लोंगासिनो दं बयबो जों साहा भिडिअ लागासिनो दं आदा अरुननि थाखाय जोङो बिदाय लानो नागिरबाय माने दा आदै मोननानै न'निफ्राय ओमफ्राय बहुद माने मेघालयाव बहुद बर'फोर दं देखाजोबनो हायाखिसै अब्लाबो जोङो जिखिनि हादों हाबबाय ओमफ्राय मादैनाव आं फंसेसो खोथा सोंनो नागिरदों मादैया ओमफ्राय माने खान्थालबारि होनोमोन ना बे गामिखौ खान्थालबारि ओमफ्राय मादैया लखिपुर बे आसाम लखिपुराव थांगोन थाङा बे बाजाराव टाउनाव थाङो ना जेनेबा मासावनो ना सप्तायावनो थांबाय थायो सप्तायावबो थाङो मासावबो थाङो माने ये टिकेटखौला बारबोनांगौ आरो ना नोंसोरनि बे खान्थालबारि जायगाया आं सानदोंमोन माने मेघालयाव बाराफोर बर' गैयामोन नामा बारा बर' गैयामोन नामा आं दिनै फैनानै आरो 8टा गामि दं होनबाय आरो मोनसे गामियावनो 125 घर खालाय बा 100 घर खालाय बहुत बर'फोर दं आरो ना बे मेघालयाव जोंनि बर'फोरा लोगोफोर सोरबाफोर मिथियाखै जानो हागौ आंनि भिडिअ दारैनो मिथिसिगोन जेसेबां मानि खान्थालबारियावबो बहुत माने बर'फोर दं ओमफ्राय दा खान्थालबारि गामियाव खय घरसो जागोन ओरैनो खय घरबा जागोनथाय नङा माबाया गामिया 115 घर नै बर' दख'ना गानदों नाय लोगोफोर सोरबाफोर साननो हागौ जे बर' नङा होननानै मेघालयाव बर'फोर गैया होननानै नै आरो इजाबो नाय जोंहा मा होनो मादैमोना बर' दख'ना आरो लोगोसे जा नै जोंहा बाजैमोन दं आरो मा होनो आबैमोन दङ दा लोगोसे आं बिदाय लानाय जासिगोन साहा लोंखांबाय दा थांसै मादै थांसै होनब्ला ना गोजोननाय थाबाय रोजा माने मादैमोननि न'आव हाबफैनानै दे आं दा ओंखारबोबाय मादैमोननाव एसे सोंनानै ना माथो होनबावनो भिडिअ माबादि जाखो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो सोंनायफोरा जागोन जायाखै आरो लोगोसे भिडिअखौ मोजां नाङाखैब्ला नेक्स्ट बार आं फैफिनगोन आरो लोगोसे न'खर हाबै आं मोजाङै खालामनो सेस्था खालामगोन ना मा होनो लोगोफोर नै दायो जोङो एसे मा होनो बेरायनो फैदों एसे साइडआव आरो ना बे नैबेथिं थाङो आरो तुरा रड जाहैयो मेघालय ओमफ्राय बिथिं जोंना आसाम मोनहैसिगोन बेखौ थांबा आरो टिकेट खेला बारबोबाय बिराद गोजान बारबोबाय आरो ना बिनिफ्राय टिकेट खेला जों खमसे खम बेसेबांसो बारबोदों आदै बे टिकेट खेलाखौ जों बेसेबांसो गोदान बारबोखो बिनिफ्राय 2 किल'मिटारसो जागोन टिकेट खेलाया ना टिकेट खेला माबा बाजारा आरो ना बाजार बा टाउनानो जायो ना टिकेट खेलायाथ' 2 किल'मिटार गोजानाव फैबाय आरो टिकेट खेलानिफ्राय दायो नै इयाव माने जोंहा आदा रना भिडिअ लागासिनो दङ एसे फैनानै बोरै नांखो बेयाव फैनानै जे गोजोननाया ओरैबायदि जे मेघालयावनि बर' रायजो राजाफोरनि अननाय आरो बिथांमोननि थासारि जोंनि बर'नि जिहेतु जोंनि आसामाव जेरैबायदि बर'फ्रा जोङो गोरोबलायनानै जों अनलायनानै थायो बेनिख्रुइ बांसिनसो बे मेघालयनि बर' रायजो राजाफ्रा खम सुबुङा गावजों गाव अनलायनाय आरो गोजाननि आलासि फैयोब्ला गोबां आदर्श बिराद गोरोब माने बुंनो नाङा ओरैबायदि माने आलासिखौ सिबियो माने बेबायदि जानांगौ आरो सुबुंनि जिहेतु जोंनि बर'नि समाजनि नेमखान्थिफ्रा ओजै ब्रह्मपुत्र मोनहैसिगोन 10 किल'मिटारसो जाहैगोन होनदों 10 किल'मिटारसो जागोन आरो बे जाबाय गवालपारा डिस्ट्रिक्ट आरो गवालपारा डिस्ट्रिक्ट नै गवालपारा डिस्ट्रिक्ट लोगोफोर माने बे र'डआ जाहैबाय बे लामाया आरोना मेघालय बर्डार ओमफ्राय एसे माने 1 किल'मिटार थांबावब्ला आसाम गोलैबाय आरो बै नुहुरनायफ्रानो आसाम जाहैबाय आरोना आसाम बे लामाखौनो बर्डार हमनानै ला आरो नै दायो बर' न'खरनाव हाबैलायनोसै जोङो सफैबाय जों माबानिफ्राय माने बेरायखांनानै दायो हाबलायसिगोन नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर नै आं हाबफैबायानो दायो माने मा होनबावनो आरो जोंहा बर' गामिखौ बुहुत मेघालयाबो मोजां न'फोरखौथ' मा आसामनिख्रुइ जोंनि आसामनिख्रुइ बुहुत मोजां न'फोरा नायनानै ला माबादि आरो बिजा नायनानै ला गारि घराखौ दानखासै मोननै मोनथामल' थाखायो माबादि माने बुहुत
मोजां नांदों आरो गोसोखौ ना माने फैनानै मेघालय जायगायाव बुहुत बर' न'खर दंलै दा होनखासै लोगोफोर दा इजा नै एसे भिडिअ शुट लानानै दङ आदा अरुणनि चेनेलाव दा नै आदैनि न'आव जों जिरायबाय माने ओमफ्राय आदैनाव माने फंनैसो माने सोंनो नागिरदों आं आदैनाव ओमफ्राय आदै नोंसोरनि बे टिकिरकिलाबा जोंनि बे आसामा खय किल'मिटारसो जागोन बेनिफ्राय आसाम जोंनिया बर्डार एरियाथ' माने एकदम एक्सट्रिम बर्डार होनजायो आरो जोंनि बे जानु बे न'खरखौ एसे बारबानो आधा किल'मिटारबो जाबावा बे आसाम गोलैबाय आरो बे आसाम आरो आधा किल'मिटार जोंनि बे गामियानो बर्डार जाबाय आरो जों मा बुंबावनो बुहुत जोंनि आसामनिख्रुइ बुहुत डेभलप माने बुहुत डेभलपआनोखा न' बां सब मोजां गारि घरा माने न'यै दं आरो ना बुहुत आसामनिख्रुइ बुहुत माने डेभलपसिन जानानै दं आरो जोंनि बे गवालपारा डिस्ट्रिक्टनिख्रुइ आरो ना गवालपारा डिस्ट्रिक्टआथ' जोंना मा होनो आदैया खिथाखाबाय मा होनो आधा किल'मिटारल'सो ओमफ्राय मेन लखिमपुर टाउना 12 किल'मिटार जाहैबाय साथा फुदुंनानै होब्रबबाय बेस्रा जोंनि थाखाय ओमफ्राय दा नै साथा लोंखांनानै जोङो बिदाय लानोसै आदैमोनानिफ्राय दायो माने खोमसिबायनो एसे खोमसि जाबायनो हर जासिगोन आरो ना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो मेघालयनि भिडिअ part 1 part 2 खौ नुवाखैब्ला आंनि चेनेलाव हाबनानै नायदो बेयो जाहैबाय part 3 भिडिअ आरो दिनैसो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबबाय बायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो नटिफिकेसन थांनाय बादे आरो लोगोफोरा आंनि भिडिअखौ माबोरै नायदों निश्चय कमेन्ट हरगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै